बेयो जाबाय हौवा गोदाननि बिफा आरो बिमा रायजोफोर नैबे सानैया हौवा गोदाननि बिफा बिमा आरोखि दे ओमफ्राय नैबे जाहैबाय बिदा फंबायनि फिसा बिदा फंबाय जोब ओमफ्राय नैबे जाहैबाय हौवा गोदाननि बिदा ओमफ्राय बे जाहैबाय हिन्जाव गोदाननि बिबाजै औ ओमफ्राय नै न'खरनि जोब जों दा सिङाव हाबनानै नायलांसै आरोखि नै हाबा जाग्राफ्रा सफैजोब्बाय आरोखि दा माखासेखौ सिङाव आं देखायलांगासिनो दङ अमा बेदर दाउ बयलार दाउ ना नैबे बयलार अमा जाहैबाय अमा बयलार हाबा जानो फैग्राफ्रा बरिया मेरला दंलाबायो ओंखाम खुरनानै होग्रा आलासिया ओंखाम जागासिनो दङ ओमफ्राय दा ओंखाम खुरनानै होनो थाखाय गासिबो रेडि जोब आरोखि ना माखासे आलासि होहा आदैमोन लागाय बोलो होहाब एरगासिनो दंथारोलै बैनाय लाब्रा होख्लायबाय बेदर लागाव हाबाबाल' एवनो मोनोलै बिदिखौ ना हाबाबाल' एवनो मोनो होख्लायगासिनो दङ जोंहा ओइ मा बाथोन बेबा सामब्राम होगासिनो दङ उखुन्दैथारलै आयो सालथे ओंखाम संदों देब्रा नोंजों आंजों संनानै जाहोलायाबा ने गुमै औ दे जानांगौ नोंहालाय गुमै मोजां दा खबरा बरिया साहा लाल साहा नै आरो मा सानै दंबाय सालथे बेबो सालथे सानैबो सालथे मिथिबाय दा रायजोफोर सानैबो सालथे बिरि सोबदों गुमै दा ओंखाम संदों लागाव गुमै मेनेजार जानांदों दे हाबानि ना गुमै हाबा जाबाल' मोनोलै बिदिखौ
ओंखाम जाहैसै नै लकेल जोब बिसोरो लकेल आलासि नङा गामिनि जोब होमबा रायजोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन दे नोंथांमोननो आं भिडिअखौ देखायलांखाबाय आरो उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन बयनिसिमबो गोजोन्थों।